बयखौबो जय मसीह होननानै खुलुमहरबाय। दिनै जोङो मोनसे बेबायदि बोरगोनां आरजखौ खालामनो थांगासिनो दं, जाय आरजआ खालि 5 मिनिटनिल' जागोन आरो नोंथांनि जिउआव सोमोनांथाव बोरफोरखौ लानानै फैगोन। बेयो गोरलै आरज एबा साधारन आरज नङा, नाथायब्ला बियो इसोरनि मोनसे सोरगोआरि बोसोन, जायहा नोंनो बोर होनो थाखाय आरो नोंनि गासै जेंनाफोरखौ गोजान खालामनो थाखाय फैदों। नोंथाङा जुदि दिनै बे भिडिअखौ मोनदोंब्ला बियो जाब्रबथाय नङा, बेयो मोनसे इसारा, जेराव इसोरा नोंथांनो माबा मोनसे गोनांथिखौ होनो थांगासिनो दं। बे मोनसे इसारादि सोरगोआव नोंथांनि थाखाय माबा मोनसे गिदिर खामानिया जागासिनो दं। जानो हागौ नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो माबा मोनसे सोंलुनि फिननायखौ नागिरगासिनो दं। जानो हागौ गोबाव समनिफ्रायनो बबेबा जेंनाखौ लानानै सैसोगासिनो दं। जानो हागौ बबेबा बोरखौ मोननो थाखाय बबेबा समनिफ्रायनो इसोरनियाव आरज गाबगासिनो दं। जेब्लानो नोंथाङा फोथायनानै गावनि जिउआव बे आरजखौ खालामगोन, बै साननिफ्रायनो इसोरजों दैथायहरजानाय आरफ'फोरा नोंनि थाखाय खामानि मावगोन। बिसोरो नोंखौ रैखाथि होनो थाखाय, नोंथांनि गासै सैनांनायफोरखौ फेजेननो थाखाय आरो नोंथांनि जिउआव गोदान बोरखौ होनो थाखाय ओंखारबोगोन। बेनिखायनो अनजाग्राफोर, बे आरजखौ जोबजासिम खोनासंगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ दासिमबो नायनानै लाइक खालामाखैब्ला दानो गोख्रैनो लाइक खालामनानै होदो, मानोना फैनो गोनां 5 मिनिटाव नोंथांनि जिउआव बोरनि दरजाया गेवगोन। दिनैनि हर गेजेरनि समाव सोरगोनि आरफ'फोरा नोंथांनि जिउआव सोमोनांथाव खामानिखौ मावनो थांगासिनो दं। बेनिखायनो बे भिडिअ नायनायखौ गेजेरनिफ्रायनो नागारनानै थांनो नाङा। जुदि नोंथांनियाव इसोरनि थाखाय 5 मिनिट सम दङब्ला, अब्लाना नोंथाङा बे आरजखौ खोनासंदो आरो नाजावदो। अब्लाना नायदो नोंथांनि जिउआव हरनि गेजेरावनो माबायदि सोमोनांथावफोरा जागोन। जायखौ नोंथाङा गावनि मेगनजों नुबाय बेखौनो फोथायफ्लांनाय नङा, बेबायदि सोमोनांथावा जागोन। मा नोंथांनि जिउआव जेंनाफोर दङ ना? मा नोंथाङा धोन दौलतखौ लानानै जुजिगासिनो दङ नामा? मा नोंथांनि नखराव अरायबो नांज्लाय खमज्लायफोरा सोलिगासिनो दङ नामा? नोंथाङा गाज्रि सिमांफोर नुयो नामा? एबा माबा मोनसे गाज्रि जिउनि मोन्दांथिखौ मोननो हादों नामा? मा नोंथाङा बबेबा बेरामजों सैसोनानै थानो गोनां जादों नामा? मा नोंथाङा गोबां सानब्रेनायाव गोदोनानै दङ नामा? गोबां निराशायाव दङ नामा? गोबां गिनानै दङ नामा? गोबां सिन्ता खालामबाय थायो नामा? जुदि नोंथाङा औ नंगौ होननानै बुङोब्ला, अब्लाना दिनै नोंथांनि गासै समस्यानि समाधाना जानो थांगासिनो दं। बे आरजनि सोदोबफोरा नोंनि खोमायाव सहैनाय लोगो लोगोनो बै हर गेजेरावनो इसोरा नोंथांनि गासै सिन्ताफोरखौ, नोंनि गासै दुखुफोरखौ फेजेनगोन आरो नोंथांनि जिउआव सोमोनांथावफोरा जागोन। अनजाग्रा, नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंना हर गेजेराव सोमोनांथाव जानायनि रहस्यआ मा होननानै? बाइबेला फोरमायोदि जेब्ला पौल आरो सिलासआ जोबथेसालियाव दङमोन, अब्लाना बिसोरो इसोरनियाव आरज गाबदोंमोन आरो बिखौ बाख्नायदोंमोन, आरो हरखाबनो बांग्रिं फैबाय आरो जोबथेसालिनि दरजाया गेवबाय आरो बिसोरखौ खानानै दोननाय जिनज्रिफोरा जौबाय। थिग बेबायदिनो नोंथाङाबो जेब्ला बे आरजखौ खालामगोन, अब्लानो बै साननि हर गेजेराव नोंथांखौ खाख्रबनानै दोननाय बै जिनज्रिफोरा जगोन आरो नोंथांनि गासै हास्थायनायफोरखौ सोरगोनि आरफ'फोरा सोरगोसिम लानानै थांगोन। नोंथाङा जुदि नोंथांनि जिउआव सोमोनांथावखौ नुनो हास्थायदोंब्ला, अब्लाना बे आरजखौ फोथायनाय आरो गोथार गोसोजों खालामगोन। इसोरा नोंथांनि गासै समस्यानि समाधानखौ होनो थाखाय थामथिम दं, नाथाय नोंथाङा खालि गावनि गोसोखौ खेवनो नांगोन आरो आबुं गोथार गोसोजों बे आरजजों बाहागो लाफानो नांगोन। इसोरनि अननायजों बे आरजआ नोंथांनि गासै जेंनाफोरखौ बोस्रांनानै होगोन, नाथाय रादाय एबा सर्तआ बेनोदि नोंथाङा बेखौ आबुं फोथायनायजों आरो खुलुमनाय सिबिनाय गोसोजों खोनासंनो नांगोन। नोंथाङा दिनै जिफोरखौ अनुभब खालामगासिनो दङ, बेफोरखौ लानानै दुखु दाजा, मानोना इसोरा नोंथांनि थाखाय समाधानखौ आवगायावनो थामथिम खालामखाबाय। नोंथांनि जिउआव जि बाधाफोरा फैगासिनो दं, बेफोर गासैबो गोजान जासिगोन। जेरैहाय इसोरा मुसिखौ गोजा सागोरखौ बारहोदोंमोन, दानियेलखौ सिंहनि खुगानिफ्राय बासायदोंमोन, पितरखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुनदोंमोन, बेबायदिनो नोंथांनि जिउआवबो इसोरा सोमोनांथावखौ मावगोन। जुदि नोंथाङाबो बे आरजखौ गोसो होनानै खालामोब्ला, जाय जेंनाफोरा नोंखौ गोबाव बोसोरनिफ्राय सैहोगासिनो दङ, दिनैनि हराव जोबलांगोन। मा नोंथाङा थामथिम दङ ने? मानोना माखासे मिनिटनि उनावनो नोंनि थाखाय बोरा गेवनो थांगासिनो दङ। बेनिखायनो फंसेबो बाथ्राफोरखौनो मिस खालामनो नाङा। दे अब्ला अनजाग्राफोर, बे 5 मिनिटनि बोलोगोरा आरजखौ जों जागायजेनदोनि। नोंथाङाबो खोनासंनायहैनो गावनि मेगनखौ फांथेगोन आरो नोंथाङा आबुं फोथायनायजों बे आरजखौ नाजावदो। दे अब्ला आरजखौ जागायजेननि। ओ सोरगोनि आफा, आं नोंखौ हामबाय होयो, मानोना नों अननायजों बुंफबनाय दयालु आरो करुणामय इसोर। ओ फोरबु, बे आरजखौ जायफोरा खोनासंगासिनो दं आरो नाजावगासिनो दं, बिथांमोननि जिउआव बोरनि अखाया हाथों होननानै आङो फोरबु नोंनियाव आरज गाबो। बिथांमोननि गोसोआव गोजोन सान्तिखौ आबुं खालामनानै हो। बिथांमोननि गोसोआव मिजिं आरो फोथायनायनि बाथिखौ जोंहो। ओ बोलोगोरा,
इसोर, नोङो मोनथिगौदि नोंनि बै बिसाफोरा बबे जेंनाजों जुजिनानै दङ। जानो हागौ सोरबाया धोन दौलतनि जेंनायाव सैसोनानै थानो गोनां जादों। जानांगौ सोरबाहा बेराम जानानै दं। जानो हागौ सोरबाया गोबां सानब्रेनाय बेरामजों दं। जानो हागौ सोरनिबा नखराव नांज्लाय खमज्लाय आरो असान्तिजों बुंफबनानै थानाय नखर जानानै दं। फोरबो नों बिथांमोन गासैखौबो नायहरदो जायफोरा बे आरजजों बाहागो लाफानानै दं। बिसोरखौ नोङो नोंनि सोरगोनि अननायजों आरो नोंनि बोलोजों दांदो। दिनैनि हरावनो जेब्ला बिसोरो थेन्थगोन एबा जिरायगोन, नोंनि आरफ'फोरा बिसोरखौ जोथोन लाथों। बिसोरनि न'फोराव नोंनि गोजोननायजों आबुं खालामदो आरो सोमोनांथाव खामानिखौ मावदो। ओ फोरबो जिसु, दायो जायफोरा बायग्लिनानै दङ, निरासा जानानै दङ आरो दुखु जानानै दङ, बिसोरनि गोसोआव सान्ति, गोजोननाय आरो धैर्यखौ होदो। बिसोरनि जिउनि गासै नेगेटिभ थट्स, नेगेटिभ साननायफोरखौ, बिसोरनि गिनाय आरो जाफुंसारनाय गैयैखौ गोजान खालामनानै हो। बिसोरनि आत्मानो मोनसे गोदान रंजानाय आरो फोथायनायखौ हो, जेन बिसोरो नोंनि सोमोनांथाव लामाखौ सिनाय मोनो। ओ फोरबो, जायफोरा धोन दौलतखौ लानानै सैसोनानै थानो गोनां जादों, बिसोरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै हो। नोंनि बोरा बिसोरनि फालांगियाव, बिसोरनि साख्रियाव, बिसोरनि नखराव अखा बायदि फैबाय थाथों। दिनैनि बे हरावनो बिसोरनि जिउआव सोलायनायाबो फैथों। दरजाफोरा गेवथों आरो सोरगोनि आरफ'फोरा बिसोरनि सहायनि थाखाय दैथायहरजाथों। ओ फोरबो, जायफोरा बेरामाव सैसोनानै दङ, बिसोरखौ सोखानानै हो। नोंनि हमनाया बिसोरनि बेरामफोरखौ, बिसोरनि लोरबांथिफोरखौ, बिसोरनि सानाय सुनायफोरखौ गासैखौबो गोजान खालामथों। बिसोरनो मोदोम लानानै साननाय हनायाव आरो आत्मिक जिउआव गोग्गोखौ होफ्लायदो। जायफोरा हारसिं आरो मुलिफोर बाहायगासिनो दं, बिसोरनो मोन्दांथि मोनहो जे बिसोरो हारसिं नङा। नों जे बिसोरजों दं आरो बिसोरनि मोनफ्रोमबो गाबख्रावनायखौ नों खोनासङो, बिसोरनि मोनफ्रोमबो आरजनि फिननायखौ होयो, बेबायदि मोन्दांथिखौ बिसोरनि गोसोआव मोन्दांथि होदो। ओ फोरबो, आं बै नखरफोरनि थाखायबो आरज खालामदों जाय नखरफोरा बायग्लिनानै दं। नों अननायनि आरो खौसेथि खालामनायनि फुंखा। मोनफ्रोमबो सोमोन्दोआव अनज्लायनाय आरो बुजा बुजिखौ हो आरो मोनफ्रोमबो नखराव गोजोननायखौ गायसननानै हो। ओ फोरबो, जेब्ला बिसोरो उन्दुलांगोन, नोङो बिसोरनो सोरगोनि सिमांखौ हो आरो बिसोरनि आत्माफोरखौ सांग्रां बोलोगोरा खालाम। आरो जेब्ला बिसोरो फुङाव सिखारगोन, अब्ला सोमोनांथाव मोनसे बोरा जेन बिसोरनियाव थागोन। ओ जिसु ख्रिस्ट, बे गासै आबुं आरजखौ नोंनियाव फोथायनानैनो आङो बिदों जे नोङो आंनि बिनाय आरजखौ खोनासङो होननानै, आरो नों थारैनो बै अनजाग्राफोरनो नोंनि सोमोनांथावखौ नों मावगासिनो दं होननानै आं फोथायो। बोलोगोरा जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे आरजखौ बिदों आरो फोथायदों। जायफोरा आरजआव बाहागो लादों, साफ्रोमबो बाहागो लाग्राफोरनो नोङो सोमोनांथाव बोरखौ बयनोबो होबाय होननानै फोथायदों। बे आरज जिसुनि मुङाव बियो, आमेन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोना जुदि बे आरजखौ खुलुमनाय आरो सिबिनाय गोसोजों आरो फोथायनायजों जुदि नोंथांमोना गोसो होनानै खोनासंबाय आरो बे आरजखौ जुदि नाजावदोंब्ला, अब्ला मिथिनानै लादो, दिनैनि बे हर गेजेरनि समाव इसोरनि आरफ'फोरा नोंथांनि जिउआव सोमोनांथावखौ मावगोन। नोंथांनि जेंनाया बोस्रांजागोन, नोंथांनि आरजनि फिननाया फैगोन आरो इसोरनि बोरा नोंथांनि जिउआव अखा बायदि फैगोन। नोंथाङा जुदि थारैनो बे आरजखौ गोसो गोरबोजों नाजावदोंब्ला, कमेन्टआव आमेन होननानै लिरदो आरो लोगोसेनो मोनसे लाइक होदो आरो बे भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो। जोबनायाव मोनसेल' बाथ्राखौ गोसोखांहोफिननो हास्थायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना जि आरजखौ खोनासंबाय, नोंथाङा जुदि थारैनो गोसो गोरबो होनानै खुलुमनाय भाबखौ लानानै, मोनसे फोथायनायखौ लानानै नोंथांमोना जुदि फोथायदोंब्ला, थारैनो इसोरनि गोथार जिउआ खामानि मावगोन। आरो लोगोसे केबल खोनासंलायल' नङा, नाथाय नोंथाङाबो गावनो उन्दुनायनि सिगाङाव हान्थु खरायनानै बेबायदि आरजखौ खालामदो। अनजाग्रा नायगिरिफोर, थारैनो इसोरनि बोरा नोंथांनि जिउआव अखा बायदि फैगोन। येस अनजाग्रा नायगिरिफोर, आरो बे इसोरनि बुंनाय बाथ्राया, बोसोनफोरा एरैनो थांनाय नङा, मानोना इसोरनि बोसोना एरैहाय बुङो। बेनिखायनो मार्कसनि 10:22 सिरिया ओरैहाय बुङो, बिनिखायनो आङो नोंसोरखौ होनो, जेब्ला नोंसोरो माबाफोर मोननो हास्थायनानै आरज खालामो, अब्ला आरज खालामनाय बादि मोनखाबाय होननानै फोथायदो, अब्लानो नोंसोरो जेखौ हास्थायदों बेखौ मोनगोन। दिनै बेनिखायनो जोङो बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेबायदि आरजखौ खालामबाय। नंगौ अनजाग्राफोर, जों बयहाबो गोबां रोखोमनि दुखु दाहा, जेंना खैफोदफोरा दङ, प्रब्लेम्सफोरा दङ। नाथाय बै प्रब्लेम्सफोरखौ जोङो इसोरनि खाथियाव लाबोनांगोन आरो जोङो फोथायनो नांगोन जे जोङो जिखौ बिबाय बेखौ मोनबाय होननानै। दा बेयावहाय अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जे आरजखौ नोंथांमोनाबो खोनासंबाय, जायखौ गोसो होनानै
तन मनजों नोंथांमोनाबो खोनासंदोंमोन, आरजआव बाहागो लाफादोंमोन, नोंथांमोना मोनबाय होननानै फोथायदो आरो लोगोसेयैनो नोंथांमोना उन्दुनायनि सिगाङाव हान्थु खरायनानै बेखौ आरज खालामदो। दे अब्ला अनजाग्राफोर, नोंथांनि फोथायनाया नोंथांनियाव बोर लाबोगोन। बेसेखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।